जोंफोरखौबो बुङो लोगो हमो जे बिपिएफ राजनिति हान्जायानो मोजांमोन मोनसे आदर्श गोनां पार्टिया उदालगुरियाव जथेस्थ स्ट्रं जाबाय। जों आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनबा समस्तियावबो जों देरहासार खालामनो हागोन जोंनि बिजाथिफोरखौ। बिथांमोना बहुत आसा खालामदोंमोन इउ पिपलनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै, माबा मोनसे जागोन समाजनि मोनसे सोलायनाय फैगोन होननानै बिथांमोना आसा खालामदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय बे सारि बोसोराव जेबो जाथाराखिसै। दिनै जोंहा उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जानि महिला बिपिएफ आरो इउथ बिपिएफ बिथांमोना गोदान कमिटि दाजोबदोंमोन आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटि बिपिएफनि बिथोन बायदियै शपथ ग्रहण लानायनि बेबस्था बिदिनो खालामनाय जाबाय आरो बेखौनो दिनै महिला बिपिएफ आरो इउथ बिपिएफ गासै गोदान सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ जों दिनै शपथ लाहोदों, सतबांसा लाहोदों। बे प्रग्रामा जाना थांबाय आरो जों बेखायनो जों बांसिन जुर होबाय थादों जे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों जाहाथे उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंहा मोनबा समस्ति दङ, बे मोनबा समस्तिनिफ्राय जों देरहासार खालामनो हायो। बेखायनो गासैखौबो जोङो इउथआनो जा, महिलायानो जा, जोंनि पेरेन्ट बडियानो जा, बिएससिआवनो जा, जोङो एसे अर्गानाइजेसनखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो आथिखालाव जों मोनबाय दायो जोंनि पार्टिया उदालगुरियाव जथेस्थ स्ट्रं जाबाय। जों आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनबा समस्तियावबो जों देरहासार खालामनो हागोन जोंनि बिजाथिफोरखौ। जों एक्जेक्ट नाम्बारखौ आं दायो बुंनो हानाय नङा। जों दाखालि जिल्ला कमिटिनि जि एनुवेल कनफारेन्समोन बाहायबो जों मोनसे सिद्धान्त लादों मेम्बारशिप ड्राइभ खालामनो थाखाय। जोंहा गोबां मेम्बार दङ जोंहा, एक्जेक्ट नाम्बारखौ आं उनाव होनो हागोन। आरोबाव मेम्बारशिप ड्राइभ खालामनो थाखाय जों बुंदों। जोंनि रायजो राजा जोंहा गोबां मदद होग्रा जों ओंखारबोनो नुदों। मानो होनब्ला जायफोरा इउ पिपलआव दंमोन बिथांमोना बहुत आसा खालामदोंमोन इउ पिपलनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै, माबा मोनसे जागोन समाजनि मोनसे सोलायनाय फैगोन होननानै बिथांमोना आसा खालामदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय बे सारि बोसोराव जेबो जाथाराखिसै। मोननायाथ' बादे जेबो जायाखिसै। बेखायनो गोबाङा दुखु मोननानै दा जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव फैदों, ओंखारबोदों। आरो बेबायदिनो जोङो फैनायफोरखौ जोङो पार्टियाव बिथांमोनखौ नाजावदों आरो जों दा तारिख लानो हायाखै। बावैसो जों आरो प्रग्राम लाबावगोन। गोबां सुबुंफोर इउ पिपलनिफ्राय जोंनि पार्टियाव जइन खालामगोन। जोंफोरखौबो बुङो लोगो हमो जे बिपिएफ राजनिति हान्जायानो मोजांमोन मोनसे आदर्श गोनां मोनसे पार्टि। आरो बिपिएफ राजनिति हान्जाया जेब्ला सरकार खालामदोंमोन बे समावनो गोबां जौगानाय खामानिया जादों। रायजोफ्रा बयबो नुदों। सान्थि सम्प्रितिखौथ' जोंनो लाबोखादों, बेखौबो नुदों। दा बे हिसाबै बे सारि बोसोराव मोनसे अबिगथा रायजो राजाफ्रा मोनबाय जे प्रमद बर' बिथांमोना नंखाय बाथ्राफोर बुङोमोन, बिसायख'थि सिगाङाव जिफोर बाथ्रा बुंदोंमोन मोनसेबो बिथांमोना लाखिनो हायाखै। बेथ' थगायसुला ओरैनानै इतिमধ্যे रायजो राजाफ्रा बुंबाय। बेखायनो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना मोजां मोनदों, ओंखारबोदों आरो बयबो बुंदों जे नोंथांमोनखौनो जों सापर्ट खालामगोन, नोंथांमोना देरहासार जाथारगोन, जों दं, नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा ओरैनो जोंखौ बुंदों आरोमोन। जिहेतु ख्रिस्टानफोरनि बिराद गिदिर मोनसे फोरबो बियो, सारा बुहुमनाङैनो बेखौ खुङो। आंबो सासे बे फोथायनायनि बेक्ति हिसाबै आङो बे बरदिन फैबाय थानाय जि बरदिन बिनि थाखाय सान्थि सम्प्रितिया आरो बांसिन जाहाथे जोंनि गेजेराव गोसारो, गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैयो, बयनिबो जिबनाव जाहाथे सान्थि फैयो, जोंनि गेजेराव जि दाङाबाजि जायो बेफोरो जाहाथे गैया जायो। जों जायखौ फोथायो सान्थिनिनो मोनसे बानि बिथाङा होबोदों, बे सान्थिया जेब्लायबो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे थायो। आं जोंनि आसामनि एबा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोनि गासैनिबो बरदिननि मुङै जोङो गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों।